हाद्रि बिरफुंहोनानै फैबाय फागुन दान। फागुना लाबोबाय लिगांनि बोथोर। गाबोन मिसिंफोरनि आलि आइ लिगां फोरबो। मिसिंफोरनि आबादजों सोमोन्दो थानाय फोरबो आलि आइ लिगां। गहपुरनि मिसिं रायजोफोरनि गेजेराव रंजानायनि दोहौ। फागुननि सेथि बुधबाराव खुंफुंगोन आलि आइ लिगां फोरबो। मिसिं हारिनि आबादजों सोमोन्दो थानाय फोरबो आलि आइ लिगां फोरबो। मिरं न' साजायनायाव मुखुब मिसिं सुबुंफोरा पुरां आफिनजों लोगोसे हारिनि गोबां दैलाव थियारि खालामदों लिगां फोरबोजों लोब्बा लाखिनानै। आरो बे नुथायानो जादों गहपुरनि बरतामुलिनि गोबां गामिनि रायजोफोरा जयै खुंफुंगोन आलि आइ लिगां फोरबो। लिगां फोरबोजों लोब्बा लाखिनानै मिसिं सेंग्रा सिख्लाफोरा गमरागनि थालिमाव मुखुब जादों। Sukasi sarkona noksa waramba.